सांग्रां सला चैत्रतानि पाइथाक साल बांग्ला बिसि कसामनि पाइथाक सालो कांचनपुर टियासार 30 नम्बर बेटालियननि हेडक्वार्टाराव थांगि नायखा मन्त्री अखरा बिप्लब कुमार देव आ साला टियासार बिनिन्दिया रगनि बखाक्तिनो थैरिमुं पान्दाबो ख्लाइजाखा थैरिनाय रगनो गुरिउइ नायखा बरक बाय कक बसाखा मन्त्री अखरा लुकुरंनि बागै टियासार रग नुखुंनि बर रग बाय चालै तंना नांगो तै जुदा जुदा पान्दा रग बाय चालै मा तंगो आबुनि बागैनो बरक बाय दिबनि चामुं जाखा मन्त्री अखरा बिप्लब कुमार देव हास्तेओ सामुं सिद्रा तांनाय रगनो सकमर थानि तै हास्तेओ तंग कसां किफिलि तुबो थानि जतनि स्लाइ सामुं कतर तांनाय ओंखा टियासार आ साला मन्त्री अखरा कांचनपुरनि 13 नम्बर बेटालियननि हेडक्वार्टाराव थांमा जरावनो टियासारनि नुखुंनि बर रग बाय सैनिक सन्मिलन मुंगै कायसा पान्दाव ककलाम सालायख्या आ साला हास्तेनि मन्त्री अखरानो गानाव मानै खासरां लायजाक टियासार नुखुंनि बर रग टियासार नुखुंनि बुसाबुतै रग बाय कक बसाखा मन्त्री अखरा आबुनो कारिबो आ सालो टियासार हेडक्वार्टाराव बुफां बुसाबो कायख्या मन्त्री अखरा बिप्लब कुमार देव ब्यूरो रिपोर्ट ककखरां।